केम्पसिम सफैनायनि थाखाय साबायखर बावबाय दिनै बिथांमोना जोंनि बे केम्पआव फैनानै जोंनिफ्राय एसे परामर्श लाफैनायनि थाखाय दिनैहाय जोङो बे केम्पआव थानांनायनि गुबै खारनानो जाहैबाय जोंहा दिनैहाय बे दैबाना समस्या बे दैबानाया जोंखौहाय नैबे थोरिबारि गामिनि मानसिफोरखौहाय माने गोबां खैफोद जाल्ला न' लोमदों मोसौ मोसा एसे आलाय सिलाय जाबाय थानो जानो सुख गैयै जाबाय गोबां गथ' गथाय एसे उसुबिदायाव गोलैबाय बेनि थाखायनो जोङो नैबेहाय गामियावनो बे थुरिबारिनि LP स्कुल बेहायनो जोङो केम्प थानांगौ बायद' जाबाय ओरैनो न'खर बेसे बेहाय ओरैनो गामिनिनो जोंनो 21 न'खर दङ बा 21 न'खराव जोङो गासै जोङो बेहाय हिन्जाव हौवा गथ' गथाय फ्राय 100 जनानो दङ सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ होफैदों सरकारनिफ्रायथ' मैया जों जेरै खावलायदों मण्डल जोंनिनो लाटनि मण्डल मानगोनां बिथां मण्डल बिथांखौ जों खावलायनाय लेखा बिथाङा जोंनियावहाय नायफैदों नायफैनानै बिथाङा जेरै रिपर्ट होनांगौ होदों गोजावाव हरदों हयथ' कि दा बिनिफ्राय जोङो माखासे सरकारनि जों डिपार्टमेन्टेलि मानसिफोरखौ जोङो बेहाय फैनायखौ जों नुदों नायफैदों जोंनि केम्पखौहाय दा बिनिफ्राय जोङो जोंजों रायज्लायनानै सारमोना बा सरकारनि माखासे गिदिर सार SDO बिथांखौनो आङो मानगोनां SDOखौनो बुंनांगोन आरो जोंना सार्केल अफिसार फैदों बायदियाव बिथांमोना जोंनो नायनानै एसे खबर लाफैदों बे खबर लाफैनायनि थाखाय जोङो केम्पनिफ्राय बिथांमोननिसिम जों साबायखर बेयाव थानाया जों मैया 16 तारिख 16 तारिख बे 16 तारिखनिफ्राय जों दिनैसिम 17 तारिख दिनै जों साननै जाबाय दाथ' न'आव थानो हानायनि थासारिया दैया एसे सेमबाय दा न'आव गैयाब्लाबो सिथ्लाफ्रावनो दङ आरो बै सिथ्लाफ्रावनो थानाय दै आरो न' सिङाव जिहेथु न'आव लोमनाय दैया दिनै दा बेहाय गाजाया दा दाबायलाङो गासैबो हानिनो न' बेहाय जों दा आगान होयोब्ला गासैबो हाया मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।